आसाम सरकार भारत सरकारा बिथांमोना बुंबाय जे एकर्डनि स्पिरिट बायदियै बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला गहपुरसिम फोलावनानै जि बिटिआरनि सिमाखौ लावहोनांगौ दं बिनिखायनो बिटिआरनि सिमाया डिफाइन जायागौमानि बिटिआरनि सिमाखौ बोग्रोनो हायागौमानि बे मोननै जिल्लानि बर'फोरखौ बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननो मोना होननानै सेंट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बादा होनायनि थाखाय नोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननो हायाखै आरो सोसननो हायैनि थाखायनो मानगोनां मिनिस्टार बिथाङा सेप्टेम्बर दाननि 3 अक्ट'आव जे नोङो एसेम्बलि जिरायदोंमोन मोनथाम काउन्सिलखौ लाबोबाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ लाबोनाय जायाखै दा होमबा बिनिफ्राय रोखा जानो हायो सेंट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ दिनै नोङो गहपुरसिम सिमा लावनायाव बिथांमोना जेबो अबजेक्सन बिथांमोना निश्चय होनाय नङा बे मोनथाम पइन्टनि थाखायनो सानजाहा सिमाया लावगोन बेखौ जोङो रोखा जानो हायो बेयाव खुनु डाउट थानाङा।